हाय गाइस आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'आ बयखौबो बरायनाय थाबाय। अब्ला दिनैनि गोदान भिडिअ'आ माबायदि थुदो अब्ला नायदो। बियो सासे सेंग्रा नङा सिख्लासो मिन्थिबाय। मैंने किधर बोला लड़का है। बारु लोगोफोर बिसोर जे बेफोरबायदि गाज्रि ड्रेस गाननानै मोसानानै दिन्थिनानै जेनेबा मा मोनो बिसोरो मा सरकारा बिसोरखौ बुङो नामा बेफोरबायदि सिख्ला जानानै गाज्रि ड्रेस गानना मोसाब्ला मा सरकारा बिसोरनो 10,000सो रां होगोन खोमा ना माथो। अब्ला बिनिनो आरोबाव मोनसे पार्ट 2 खौ नायबावदो। हरनि समाव आं उन्दुनो हालिया देहा सोलेर आंनि दुंहाव जायो। हरनि समाव आं उन्दुनो हालिया देहा सोलेर आंनि खामग्लिलाङो। मेगननि गैला गोसोआव गोजोन। क्यों फंसा के रखा है, उठा ले रे बाबा उठा ले। लोगोफोर बिसोरो मानो बेफोरबायदि खालामो नोंसोरो मोनथिगौ ना? मानोना बिसोरो मोनथिखायो जे माने बिसोरो सिख्लाया ओरैब्लाबो माने बिसोरखौ सिख्लाफोरा ओरैब्लाबो माने फसायखाया होननानै बिसोरो मोनथिखायो। बेखायनो माने आधा सिख्ला आधा सेंग्रा जानानै माने गावनि गोसोखौ माने खान्थना होयो आरो ना मा बुङो लोगोफोर? अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेसाङावनो फोजोबनाय जाबाय। जाय आंनि बे भिडिअ'खौ नायदों लाइक खालामना हो, ओमफ्राय शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेसाङावनो फोजोबबाय। नेक्स्ट भिडिअ'आ लोगो मोनगोन। बाय बाय।